जोंहानि आलुआ दै लोमबाय नै आलुआ दै लोमबाय खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै फुङावनो ब्लग भिडिअ स्टार्ट खालामबाय आरोना ओमफ्राय हागासिनो आरोना लोगोफोर हरनिफ्रायनो हागासिनो ओमफ्राय दाबो हागासिनो ओमफ्राय बेलेग बेलेग दैबाना जागासिनो आरोना ओमफ्राय जोंथिंबो जुदि बेफोरबायदि अखा हाबाय थाबाथाय दैबाना जागोन आरोना बेनिनो जोंहानि बारिफोरा लोमलायदो अखाजोंनो ओमफ्राय दाबो हागासिनो अखाया गानाय नङा आरोना हाथुवा रखम हाबाय दङ दाथ' आरो दैज्लां बोथोर सफैलायबाय नालाय बिदिनो अखा हासिगोन दैबानाबो जागोन बबेबा बबेबा आरो दाथ' बबेबा जागासिनो दङ ओमफ्राय बारबो फैदोंमोन आरोना फुङाव ओमफ्राय आं बेखौनो भिडिअ बानायदोंमोन नालाय बेखायनो आं नोंथांमोनजों सेयार खालामनो होननानै ओमफ्राय आं दायो स्टार्ट लाबोबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि आं भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै जोबजासिम नायलांदो आरो नायनायजों लोगोसे लाइक खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय मोजां मोनोब्ला शेयार खालामना होदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो आरोना दै जालायबाय बारिफोरा दै जाजोबलायबाय आरोना नै जोंहानि न'आ दै जाजोबबाय अखा हानानै माबायदि जाजोबदों नै लोगोफोर दै जाजोबबाय आरोना अखा हानानै आरो अखायाथ' हागायाखै आरो हागाखानायबो नङा जानांगौ हाथुवा हमबाय आरोना फुरा दैबाना जागोन हागासिनो अखाया हरनिफ्राय हरसे ओमफ्राय दासिमबो हागासिनो दायो खैथा जाखो दासो 8:30 जादों आरो सोग्रोमबाय दं नै गुंग्रुं गांग्रां आलुआ गिदिर गिदिर जाबाय जोंहानि आलुआ दै लोमबाय नै आलुआ दै लोमबाय थैसिगोन बियो औ दानि आलु गिदिर गिदिर जाबाय आलु गिदिरखौ अखा सोग्रोमबाय दं न'आव दं दै जाजोब्बाय दै जाजोबोथ' आरो दै जाजोब्बाय नै दैबाना जाजोबसिगोन सायाव दै जादों आरो अबाव सायाव दै जायो नामा जाम्बा जायाखै जायाखै नै गुंग्रुं गांग्रां सोग्रोमगासिनो अखाया आरो हाबावगोन दैबाना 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 जासिगोन लोगोफोर लोमजोब्बाय आरोना जोंहानि बारिया दै जाजोब्बाय बोरै दै जाजोबखो हरनिफ्राय हरसे अखा हागासिनो ओमफ्राय दाबो हागासिनो आरोना दायो 8:30 जासिगोन हागासिनो अखा सोग्रोमबाय दङ ओमफ्राय आरो बिदि हाबाय थाबाथ' आरो दैबाना जाखागोन आरोना
माला मा जाखो आं गासिबो दैज्लां मोनफैबाय नालाय बिदिनो दैया जाखासिगोन आरोना हागासिनो अखा थाइजौ आरोना नै बार अखादो थाइजौआ जि दामा दामि सिरिदों ओमफ्राय दहाय दाबोलसे जाखांबाय आरो नै दाबोलसे मोनबावबाय आं